मा? नोंखौ फन हरबा माथो वाइथिंखौनो मोना? फनाव आथिं मोना माने मा होननाय जाखो? नोङो नों होनदों बे गर्लफ्रेन्ड दंखायो होनना बुंदोंमोन दे ओंखायनो वाइथिंखौनो मोना होनदां। सोरथो सिनायनो मोनाखै आं। होबाय दाख्लै हरनायाव होबाय। दाख्लै हरनाय। उम। सोरमोन? ओमफ्राय मोनसे खोथामोनलै। मा बेलाय? आं नोंखौ बिराद फसायोमोनलै नों मा बुङो नोंना दंखायो होनदोंमोन। मा? आं नोंखौ बिराद फसायो। खोनादों? खोनादों। बिराद फसायो आं नोंखौ। थगायनो? फसायोलै आं नोंखौ गोसोआवनो लानानै थाबाय थादोंमोन आं बुङाखैमोन। नोंसो मा बुङो नाथाय नोंना दंखायो होनदोंमोनलै। बिराद फसायो आं नोंखौ 100%। एसे लाजिदों आं। माहाय दं नोंलाय? आङो न'आवनो दं ओमफ्राय नोङो माथो रानथेंथेंथार। मा? रानथेंथें ओंखामखौनो जागोन ना जाया नोंलाय? मालाय जानाबो देरो इखौलाय मा खालामनो। रानथेंथें सिमपोल माबा बै मा कालारनि दख'ना गानदोंमोनलाय नों ब्लु निला कालारनि दख'ना गानदोंमोन बिराद समायना नुदों आयै थोद। गोदाव सोराव लाजिनो ओंखारलाय बिदि होनजाबा। नोंखौब्रा बे दख'नाजों गाननानै नोंखौ सेल्फि लाना फेसबुकआव हगारदोंमोन ने बाब। आंनि गार्लफ्रेन्डआ बिदि जाबा हामगौमोन बिदि मोनबा हामगौमोन सानलायो माने फिलिंस मोनलायो माने गोसोआव। सिंगेल नालाय बिदि सानो माने गोसोआव। आं फसायोलै नोंखौ। न'आव थायो आरो ओमफ्राय नों? ओं एक्सेप्टिभ खालामगोन दा नों आं न'आवनो थायोब्रा न'आव थानांगौ न'नि अनगा जेरावबो थाङा आं। मा जायगा होनदोंमोनलाय? जोंना गहपुर। गहपुर। ए। आंथ' नोंखौ नोजोर नांखाबाय। गोदाव सोरावनो मानसिजों सिनायनाय बायदिसो होद मोनलायलांबाय सिनायालै आं। अबाव सिनायलाबायनांगौ नुवा खोनायालाय अबाव सिनायनांगौ। सिनायबाबो नोङो मायाव नायना सिनायनो। आरो नङा रावखौहाय हमनो हानाय बायदि मोनदां। लोगोखौनो मोनफेराखै नोंजों रायज्लायफेरनोनो मोनाखै। रियेलिटि बुंदों आं नों आंजों रायज्लायफेरनो मोनाखै। लोगोखौ नोंखौ लोगो होमब्लाबो मोनफेराखै। बेयो आवाजफोरखौ एसे हमनो हानाय बायदि मोनदों। आवाजखौ नों आंनिखौ खेननैल' खोनादों बे दाख्लै खेनसे ओमफ्राय दा खेनसे। आं ओंखाम जागोन दे। ओंखाम जाग्रोनो? ओंखाम जानो लिंहरगासिनो ओमफ्राय आं रायज्लायनो मोनफिनो ना मोनफिना? आं दा हरगोन दे जाखांबा। थगायनाङा दै आं वेट खालामना थागोन। दे। खोनादों? औ दे। वेट खालामगोन आं।